कितना कितना होगा ये एक में? 3 किलो से स्टार्टिंग, वाह 2 किलो से खत्म। बहुत छोटा छोटा दिखाई दे रहे। हाँ तो सब है, जो रंग लगा हुआ है वो आपका 2 किलो साइज है, जो बिना रंग लगा है वैसी है। ठीक है नापो। 30 টাকা। अच्छा अच्छा बोला चलो ये खराब है रे। हेलो गाइस बरायलायबाय BS बसुमतारियाव नोंसोरखौ आं दिनै मा देखायनो थांदों। दिनै सानडे ना, बिहारनि मार्केटखौ नोंसोरनो शेयार खालामनो थांदां। नायलांबाय थाबानो नुगोन, आंजों ब्लगाव थांफाबाय थाबानो जाबाय। जाय जाय ब्लग नायनो मोजां मोनो नायसिगोन, जायहा नायनो मोजां मोना बिसोर स्किप खालामना थांसिगोन आरो। बिदिबा थबाय थादो। मासि जाखांबायलाय। जुखामखौ नै फाखा लामायावनो फोरानना होदों। रानखाबायबो, गारिजों होख्रेमबा साफा जालांगोन माथो बेलाय। लामायावनो फोरानोलै बिसोर गाइस पुरा। मकई पूरा रास्ता में सुखा दिया। 30 টাকা। अच्छा अच्छा बोला चलो ये खराब है रे। बेलाय 60 টাকা। कितना कितना होगा ये एक में? 3 किलो से स्टार्टिंग, वाह 2 किलो से खत्म। बहुत छोटा छोटा दिखाई दे रहे। हाँ तो सब है, जो रंग लगा हुआ है वो आपका 2 किलो साइज है, जो बिना रंग लगा है वैसी है। ठीक है नापो। मैगंफ्रानो जेबो गैया, दामा हले डेन्जार। मुला दं, मुलाया फख्ला। बेबायदि जायो रे गाइस थिंजाय बिहाराव मार्केटआ एकदम थागथु। आरो अखा बोथोर, बिसिनि ईद फैगासिनो दंना, ईदनि थाखाय। बयलार लानोसै ओमफ्राय थांसै, जेबो नंला बेनो बेसेबां गिदिंबावनो। बयलारखौ नुदों मारै मावदों। 2 किलो 200 भाई। 2 किलो 200। मार्केटनिफ्राय ओंखारबाय, मैगं लाबाय, बिराद दाम दाम मैगंफ्रा प्लास्टिकआनो। सानैया मनाखौ लाना थांबाय, ओमफ्राय हारसिं आंखौसो गालांलायबाय बिसोरो। बोथोराबो अखा हां हां, जोमै खाबोबाय नै। थांबाय थानोसै थाब थाबनो, लामायाबो गोजानथार, अखा हाबाथाय जाफबबाय आरो। गथ' सानैबो बस्ता बानायबाय नै पियाज। क्या लाया बाबू? प्याज है, प्याज। बहुत बदमाश है, इसलिए बोरी उठाने दिया ये दोनों को। गरम मोनखोलै। गरम। बिदि फिसा फिसायानो जोरोलै साबोना।
chimpanzee. Ini pan Mantu baji. Si sabda kayo na. Ya plus use ko lang ako. Terus. Oh, lebih terus ni lah, tahu. Bikin salam sama le. Walaupun tak mulah kumra.